हनै लांदेरनोसै हनैहाय लाब फैदो फै खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं भिडिअ फिन खनसेबाव बर' होबावबाय ओमफ्राय माने गगा मोनहांदों आंहा लोगोफोर मानो होनबा मा होनो आं दहाय जि सुदोंमोन नालाय ओमफ्राय जि सुनायावनो दुखानोसै आं होननानै दुखाबाय ओमफ्राय दुखानाया नै दाना गन्थङासो जि गगा मोननो ओंखारबाय आरोना जि गगा मोननो नागिरबाय गन्थङानो नारथेसो जागासिनो ओमफ्रायो बोराया बाजाराव थांदों आरोना ओमफ्रायो बाजाराव थांदों ओमफ्राय आङो ओंखाम संग्रोनोसै होननानै अरदाबाव अर लगायदों आरोना दा लोगोफोर ओमफ्राय बाजारनिफ्राय दाबो सफैया आरोना मा होनबावनो जि गोबाव जाबाय दहायनो थांनाय दाबो सफैला आरोना मा होनो बिराद नेनो बायो आङो बाजाराव थांफाबाबो आरो न'आव थाबाबो आरोना बाजाराव थांबाबो माने मा लागोन मा बैखौ नायहां बैखौ दोनहां बैखिजा थांहां बैखिजा थांहांनो एखेबारे बाजाराव मैगं लानाया जि थांबा फैबा जाफाबाय थानाय जायो आरोना बिदि थांबाथाय ओमफ्राय आंथ' बिराद नांगौ बुस्थुबाल' थाङो ओंखायनो ओमफ्राय दा बेखौनो नेगासिनो आरोना ओंख्रि संनो होननानै जेबो ओंख्रि गैया दा ओमफ्राय बाजारनिफ्राय लाबोबासो ओंख्रि संनो मोनगोन नालाय ओमफ्राय दा बेखौनो नेगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ओमफ्राय आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय थोदो भिडिअखौ नायलांबानो जाबाय दे जोबजासे थोदो ओमफ्राय दै लोगोफोर आंना अराबो जोंबाय आरोना लोगोफोर खान्दा बाथाम हास'नाय दंमोन ओमफ्राय आं बेखौनो होनानै अर लगायदों आरोना ओमफ्राय दा इयाव ओंखाम सं बाजारनिफ्राय दा सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा लाबोदों नायहैनोसै नायनोसै र' मा लाबोदों खेवनो बे मेथाइखौ जाया इयो जाया इयो जानो नागिरा खामफ्रामासो गोथाव इदिया सुलाफि जानो नागिरदों नोरा आबौनो हरनो ने होला मैगंआ पियास लाबासै मानोथो बे फट' गोहोखौलाय थफ्ला मोननै लानानै फैदों मा लादों दुन्दिया लाफा बोखानो रोद लेथा ओइ नै साफा खालाम रोखोमबाय Kita kado selai. Hon ini nak, ada yudun nang ada yudun nang ah. Ini ya, kusia. Ini kusia lah pada sih ha. Tuncang dah saya mana? Harus naik kuning. Kor, minta kor. Ra ambil unggulan nih sih. Con nhục này có sự đang nâng à đây đừng phải đừng ngoạ luôn giờ ra đừng nọ vì sụp ra xe thằng sắm á chắc chắn mình chả ban chỉ số không mấy vậy đun dia không gì mua thằng này làm là phải được mi đun dia phải sang lòng cục phốt làm phải lấy pin lấy cái này là phát phấm thằng này ban đầu cũng thầm này làm là nó phải được này ra sini nih mana kopi phải botol gakhe mono tahu gani kuma muni lah na pula balik botol gakhe phải kursi jeng keras ani sana ada pinje sini garis ngos lah na pideng strap alu lagi shor preparation ala na pideng nih pias ini yang nok terus ada nih biok
ओमफ्राय नै थाव ओमफ्राय नै बान्दा कबि फुल कबि थु आं बेखौ दहनो ओमफ्राय थासिमबाय मैगङा एखेबारे बे थासिमलि आरो ना कबि हरदोंमोन आङो मोनजाफेराखै एबार बोसोराव जानाय नायनोसै ओमफ्राय खावसेखौ मनाखौ मोनसेल' लांदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ गारि सिङाव सोनानै लाबोदों आरो ना ओमफ्राय आं बेयाव सोदों एसे ओमफ्राय फुलकबि थाव पियास बेफोरबायदि नै सप्तासेनि मैगं जाखाबाय आरो ना जोंनाव सप्तासे मैगंबाबो जोंहा फुं खनथाम जायो नालाय फुं सानजौफु ओमफ्राय मोना खनथाम जानाय जायो नालाय सप्तासेयानो थांस्लाबा आरो ना बेफोरो ओंखामा मोनबायानो आरो ना आरो ओंखाम मोनबाय लोगोफोर माबा थौ फिसायावनो जायो आरो ना मानसिया साथामल' नालाय ओमफ्राय फिसाबाबो थोयो आरो ना बेयाव नाय वाव गोबासैहाय इदि गस्लाया बाबा नाय नाय इसोरनाव सोर फैदों नायहैना साफिन खालामगासिनो बाब्रामना आयु थैयागारानो थैयाखै माइफोरानो नागिरदों जोंहा हमनो मा गन माइफोरानो नागिरदों लोगोफोर नेट होबाय आरोना नै बस्थासेल' आदाल'सो ओंखारगोन इयो हो माइब्रा सोरनाव बियाखै आंलाय माला माइब्रा बेखौ मा खालामगासिनो बेलाय इमान दावराव अबाव मोनसे लायबावखा औ थाखोबा नागिरनो र' गैया खिया मोनदों आं खिया मैना नागिरदोंमोन आं गैया ओइलाय लाबोसिगोन खुसिया थैबाय राखांनायबाय हो मैला खारजोब्बाय गन मोनबाय होनबाय मोनबाय नामा होननायाव माइब्रा अमा गोन थाखाय माइब्रा मोनसे ओमफ्राय जानाय मोनसे मागोनि माइब्रा लामखानोसै जोंहा नै लामना होग्राया आंनो माइ ओइ हाबा गथ' नुवाखै हाबलांनो नागिरगासिनो आसोला गावनोसो नांगौ नाङा फै ओइ ओइयाव दंबोयो फैनाय लायनो जोंहा गगा मोनगोनहाय माबाग्राया गिदिरा इयाव लायनांगोनसो र' इसिनाव ओइयावसो दंहैयो रयना गिदिरा ना मोजां मोनदों इयाव गेलेनो फैदो ओंखारबोदो जाबाय हनै लांदेरनोसै हनैहाय लाबो फैदो फै
खुसियाखौ जोंहा गोदाखांबाय आरोना लोगोफोर खुसियाखौ गोदाखांबाय ओमफ्राय आं बेखौ आलु मटर बिलाहि होनानै संगोन आरोना बेखौ खुसियाखौ ओमफ्राय दा बेखौ एवफ्रामना लाग्रोनोसै ओमफ्राय नै आं सारायबो जानना लाखाबाय साराय फिसायानो जायो आरोना साथामल' नालाय बांद्राय नांलाया दा बेखौ एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना संख्रि हालदै एसे हरना लाग्रोनोसै आरोना आं लोगोफोर संख्रि हालदै ओमफ्राय दा नाखौ हरनोसै बे बुदोनलायखो एवफ्रामना लाग्रोनोसै बेखौ नोंखौ होग्रां मान बादाव फैनाङा आंखौ आंबा मा साननानै थायो मा मानानै थायो बिदि बादाव होयो नामा मानसिखौ एवबाय आङो ओमफ्राय नै दङ मोननैसो दंबायो बेखौ एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना बेयो एसे एवफ्रामखांगौमानि ओमफ्राय नै आं बेखौ हानानै लानोसै आरोना बे मटर आरिखौ जिरना लाग्रोनोसै नाखौ एवफ्रामखांबाय आरोना लोगोफोर होनाय नाया नाखौ एवफ्रामखांबाय ओमफ्राय नै दा पियासखौ होबाय आरोना आंना ओंख्रिया गोदौगासिनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आं ओरैजाय दुन्दिया सुनानै लाखाबाय आरोना नै मुथासे खनसेयावनो दिनै जि बुरजानो मोनबाय नै दुन्दिया बरहा होना होबाय आं ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आं दा गय जाबाय आरोना जों आं गय जायै गुस्थियानो दा गावजोब्बाय आरोना नालाय सुनो लांनो फैदों सुनायाबो रानबाय आरोना ओमफ्राय दा गथ'खौ दसे फुथुनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय साननै ओंखाम जाखांबाय नालाय दा गथ'खौ दसे फुथुग्रोनानै लानोसै आरोना थांना फैखो नोंसोरलाय सोरनाव गरमफोराव इसर माइ थिखांदों मालाय माबानो नागिरो माबिलाय ओरैनो मा दै सरग्रा गिदिर गिदिर ओइ अरो नै दाबानो गिदिर गिदिर र' दाबानो गिदिर गिदिरथार नै अरो नै खांख्राइ गामियाव ओरै फैदों आरोना लामाजों लोगोफोर र' लामाजों ओरै ओंखारबोदों आङो दाखालि बिसिनाव दावलायनायनि फैसा हैनो दं आरोना ओमफ्राय आं बेखौ दाहैनो नागिरदों ओमफ्राय दिनै भिडिअआ बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना बेलासि जाबाय नै सान्दुंआ बिराद मोजांखा